गोजोन्थों गिबि गिबियावनो नोंथांमोन गासैखौबो बरायग्रोनानै लाग्रोनाय थाबाय आरो गोजोननायखौ जासिहरग्रोनाय थाबाय। दिनै नोंथांमोननि गेजेराव आङो लाबोनो सानदों नैबे थांनाय 25 अक्ट'आवहाय रन्जन दैमारि सारमोननि हियारिं दङमोन। दिनै गोबांथार समनि आंखालाव आं नोंथांमोननि गेजेरावहाय लाबोनो हायाखै। दिनै जोबोद दुखुनांथाव खौरां रायजो राजाफोर, दिनै बिथांमोनहा खुनु गसिगौ बिथांमोनहा खुनु प्लान पलिसि टारगेटखौनो जोङो लानायखौ जों नुनो मोनाखै। बिथांमोनहा गावसोरनो सोहरखानाय नालाय दासिमबो बिथांमोननि जे मानगोनां प्रमद बर' आरो मानगोनां गबिन्द बिथांमोननि सिपिया दासिमबो बुङैनि जाहोनाव दिनै बिथांमोनहा दासिमबो बख'नायनि प्लान पलिसिखौ लायाखै। दा बिथांमोना सानगासिनो दङ नैबे पिरियडखौबो सोनायनि गेजेरजों नेक्स्ट पिरियडआवसो चान्स होनोसै नामा, बेबादि सानलायनायनि गेजेरजों बिथांमोनहा दंगासिनो दङ। रायजो राजाफोर, बे जोबोद दुखुनांथाव बाथ्रा। गादिनि थाखायनो दिनै रन्जन दैमारि सारखौ बिथांमोनहा निया केसाव फोनांनानै दोननाया, रायजो राजाफोर फाइनान्स केसाव फोनांनानै दोननाया, दिनैहाय चिफनि पर्टफलिय'खौनो लानानै दिनै बिथाङा माला शान्ति सुक्ति जाखांनायनि उनावहाय माला सौहैनो, माला रिजेक्ट होनो मोननो माबानिफ्राय आबसु आफादनिफ्राय बिथाङा स्टुडेन्ट इउनियननि माबानि आफादनिफ्राय दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय माला रिजिगनेसन होनो मोननो, बेखौ साननायनि गेजेरजों ख्लाब थानायनि गेजेरजोंहाय उनाव होबायबो। बिनि उनावहाय गासैबो रिसपन्सा रन्जन दैमारि सारनिथिंजाय फैबाय। दिनै गबिन्द बोराय बिथांमोननि सिं माबायाव रेसपन्सा बारा जायाखिसै, बिथांनि धौफोरखौ नुनायनि गेजेरजोंहाय दिनै बिथांखौ ब्लड जेलाव सोफिननाया रायजो राजाफोर। आरो नायदो आरो लास्टआवहाय दिनैहाय अस्त्र दैफिनदोंमोन मानगोनां बाथामोनहा, दिनै बिथांमोनहा बाथामोनहा दिनै मानो थाखाय रन्जन दैमारि सारखौ बख'नांगौनि थाखाय आरो माखासे बिटिआरनि इमप्लिमेन्टेसनखौ खालामनांगौनि थाखाय लाजिनायनि गेजेरजों बेखौबो दिनै जेलाव सोहैफिननाया, बेबायदि जायो बर'नि आखला रायजो राजाफोर, बेबायदि जायो। माब्लाबाबो जोंनि गेजेरावहाय सान्थिया बिदिजों फैनाय नङा रायजो राजाफोर। बबेबा समावहाय गावजों गावनो मा जालायबावगोन, बबेबा समाव दोहौआ गाज्रि जाबोबावगोनखौसो जोङो नुयो रायजो राजाफोर। दानो जोंनि गेजेरावहाय बेफोरखौ सोदांलायनांगौ होननानै आङो सानो। नायदो रायजो राजाफोर, एकद समाव बिराद खुसि बयबो ज' ज'मोन। बेखौ नायब्लानो नोंथांमोनहा बुजिगोन बेसे दुखुनांथाव बाथ्रा। What is your reaction to this? So after fighting for 34 years, we have been waiting for this historic day, and we are today really happy to sign an accord with the government of India. Hopefully, this agreement or the accord will usher in a new era, an era for peace, harmony and development. But you have different demands altogether when you were fighting. But today you considered demands which are much lower than what you anticipated. So what do you think about that? It is a kind of compromise on your part or on the part of NDFB? No, we are happy to sign today. Very happy today. কিয়নো সময়ৰ আহ্বান ক্ৰমে আমি আহিলো শান্তি প্ৰক্ৰিয়াত ভাগ ল'বলৈ, আৰু আমাৰ বিশ্বাস আছিল আমি যিখিনি বিচাৰিম সেইটো পাম বুলি, আৰু সেইটো পাইছো আমি সাকসেসফুল বুলি আমি ভাবিছো। Thank you. They waiting for that day than today because আজি খুব আনন্দিত। আমি কি ভাবিছিলো, ৰাইজে কি ভাবিছিলো, এইটো মানে it came into a reality. We have been fighting for many years, but we believe the modern politics. Now the people's want peace. Manu sobo raisa amar boro hore shanti chahiye and peace and development. So we respect their spirit. We have respect their spirit and come and we have negotiate. And now today, First time. now it is a very historic day. Absolutely happy. We are very happy. People আজি এটা মীমাংসাত আহিল। সেই MOS-ত আজি NDBৰ 4টা ফ্ৰেকশন আৰু সিভিল অৰ্গানাইজেশ্যন এফসু আৰু UBPO এই সংগঠনবিলাকে আজি চাকৰিটো কৰিলে। সেইটো এটা ডাঙৰ ঘটনা। এইটো চুক্তিৰ পাছত অসমত আৰু বড়ো অঞ্চলত কোনো ধৰণৰ সশস্ত্ৰ সংগ্ৰাম কৰা কোনো সংগঠন নাথাকিব, আৰু এইটো এটা মানে উল্লেখযোগ্য ঘটনা। শান্তিপূৰ্ণ আমি বিচাৰিছিলো, এই শান্তিপূৰ্ণ আমি পাম বুলি আশা কৰিছো।
just now an agreement has been signed by all the stakeholders of Bodo community, ABSU, All Bodo Students Union and NDFB in presence of Honorable Home Minister of India, Amit Shah ji, and the Chief Minister of Assam, Sarwanand, and the Chief of Portland Territorial Council, Sri Hagrama Mohilari. And we believe that, and also we hope that this agreement will bring further development in the area, and we can always maintain peace, harmony among the different people in the area. এটো এটা ঐতিহাসিক এটা চুক্তি হয় আমি প্ৰথমতে আজি এই মুহূৰ্তত অসম চৰকাৰ ভাৰত চৰকাৰক ধন্যবাদ দিছোঁ যে দীৰ্ঘদিনীয়া বড়ো সমস্যাটো আজি সমাধান কৰাৰ কাৰণে আৰু আজি বড়ো জনগোষ্ঠী হিচাপে আমি সকলো আনন্দিত কাৰণ 34 ইয়াৰ্স যেটো এনডিবি মুভমেন্ট আৰু দীৰ্ঘদিনীয়া যেটো বদলেণ্ড মুভমেন্ট নিখিল বড়ো ছাত্ৰ সন্থা আমি একেলগে বহি আজি ইয়াতে চুক্তি সাইন কৰিছো ইয়াৰ মূল উদ্দেশ্যই হৈছে আমাক শান্তি লাগে শান্তি প্ৰতিষ্ঠা কৰাৰ কাৰণে আমি সকলোৱে একে মুখে একে কথাৰে আমি আলোচনা কৰি প্লাই আজি ইয়াত চুক্তিত আমি সকলো স্বাক্ষৰ কৰিছো আমি আশা কৰিছো আজিৰ যেটো চুক্তি এই চুক্তিত যিবিলাক দফা আজি সন্নিবিষ্ট কৰা হৈছে এই দফাটো পৰৱৰ্তী সময়ত ভাৰত চৰকাৰ অসম চৰকাৰে আখৰে আখৰে পালন কৰিব এফসুৱে পৃথক ৰাজ্যৰ দাবী পৰিহাৰ কৰিলে নেকি সক পৃথক ৰাজ্যৰ কথাটো এটো আমি আলোচনা কৰিম ইয়াৰ কাৰণে সময় আছে যে বহন কৰিছে বা গৃহমন্ত্ৰীয়ে তেখেতৰ কথা কৈছে হিমন্ত বিশ্ব শৰ্মা ডাঙৰীয়াই তেখেতৰ চৰকাৰী হিচাপে তেখেতৰ কথা কৈছে আমি আজি চুক্তি স্বাক্ষৰ কৰিছো আমি বিচাৰিছো শান্তি আমি বিচাৰিছো উন্নতি আৰু এটা বাস্তৱমুখী এটা নীতি লৈ প্লাই বড়ো জনগোষ্ঠীৰ সকলো সংগ্ৰামী সকলে আজি একত্ৰিত